लोगोफोर नै दिनै आङो क्रिस्टि मोसानो फैदों। हे सान्दुं गोसादो जि बोरैबा नुखादो नायलाय। मा? नै लोगोफोर आं बेबायदि देलायबाय जा मोसानो लुगैदों आङो ओमफ्राय बेनिखायनो मोसालायनोसै आरोना जा सान्दुं गोसाखा नै सान्दुं गोसाबाबो माने देलायनोबो एसेबां रोङा ओमफ्राय बेबायदि देलायना फैबाय आरो ओमफ्राय दायो रिहार्सल जागोन रिहार्सलखौ दिन्थिलांसै आङो। ओइ नै जा बुरजाखाना मानसिफोरा हनै नै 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 ओमफ्राय मानसिफोरखौनो आं सिनायस्रायाखै आरो दा नै बियो नायलाय नुजास्राया आरो दा नै बियो जोंनि गामिनि आंनि पुराना लोगोमोन गोदो गोदायनि नायलाय आङो माबायदि रायलायो मोजांबो रायलाया बेखौ ससे रायलायखायो। ओमफ्राय नै मोसाग्राफोरखौ एसे नायदो माने बेवहाय गासै मोसाग्राफोरा 400 जन जानो गोनांमोन आरो ओमफ्राय मोनजोबासै मानसिफोरखौ गासै 100 जन जाबायदां। ओमफ्राय माने दा रिहार्सल खालामगोन बिसोरो रिहार्सल खालामग्रोखांबाय खननै माने आं फैनाया एसे लेट जाबायना ओमफ्राय मोनासै आरोना रिहार्सल खालामनो ओमफ्राय दा उनाव खननै रिहार्सल खालामबावगोन बेवहाय रिहार्सल खालामसिगोन आरो दसे जिरायनानै लादो माने सानजौफु थिरबो जाबाय नालाय बिसोर गोजान गोजाननियाथ' 10थासोआवनो फैनायनो ओमफ्राय आङो 12थासोआव थांदों आरो प्रग्रामाथ' माबायावसो नालाय 2थानिफ्राय माने प्रमद सार फैगोन आरो बेयावहाय प्रमद सारखौ बरायनो मोसानो लिंदों ओमफ्राय मोसागोन आरो जोङो बरायगोन सारखौ ओमफ्राय मोसाग्राफोरखौ एसे नायनानै लादो नै बिसोरबो हाबा जानाय आंल' हाबा जानाय नङा मेरला हाबा जानायबो दं हाबा जायैबो दं बेयावहाय ओमफ्राय नायदो बिदिनो मानसिफोरसो नुखागोन बेयावलाय आरो दामग्राफोरखौबो एसे नायदो नै दामग्राफोरखौबो एसे देखायनानै होनोसै ओमफ्राय नै मा रायलायगोन जाबाय आङो ओमफ्राय नै आदा फाखन आदा गपाल माने आं बिसोरखौ लोगो मोनैया जा गोबाव जाखाबायमोन गोदो उन्दैयावनो मोसायोमोन नालाय आङो क्रिस्टिखौ क्लास 8निफ्रायनो मोसायोमोन बे समावनो बिसोरजों माने हाजाबनो मोन्दों आरो बिसोर क्रिस्टि माने हारिमुनि मानसिखा नालाय बिसोरो ओमफ्राय मोसानो मोनोमोन आरो ओमफ्राय गोबावथार जाबायमोन मोसानो मोनिया ओमफ्राय बे दिनखालि मोसानानै गोदो उन्दैफोराव मोसानायफोरखौ गोसोखांनानै मोजां मोनलायलायदों आरो आयु गोदोफोराव जा इन्टारेस्टखामोन ना ओरैनानै ओमफ्राय जोङो एसे जाग्रोना लाबाय दावदै जादों ओमफ्राय सिंग्रा ओमफ्राय जाखांनानै रिहार्सल खालामलायनोसै दसे जिरायनानै नै हादोरनि मबाइलाव बे हादोरा माने जों गामिनि गोदोनि लोगो आरो उन्दै समनि मबाइलाव फट' नायदोंमोन आरो नालाय नै आदा गपाल बिराद गोबाव जाबायमोन आं बेखौ लोगो मोनैया ओमफ्राय दिनैसो लोगो मोनदों दावदै जानो फैदो जों सानैयालाय ओंख्रिखौ जागोन मा जाबाय दे सिनायखायो गोबाव जाबाय लोगो मोनैया दिनैसो लोगो मोनदो सिनियावनो लोगो मोननाय नङा जोङो सिनायमोन आं माय नै जाहा मुथुखौ दासो नुदो माने जाहा मुथुआ भिडिअखौ बानायदोंमोन नालाय बेनिखायनो मुथुखौ नुवाखैमोन नालाय जाहा मुथुआ जा सोमलाला जाखाबाय ओमफ्राय मोदोमाबो मुथु नाम लानायजों लोगोसे मुथुनि सायाव मुथु जालांगासिनो आगोलावथ' बारा एसेबां मुथु नङामोन ओमफ्राय दा मुथु जालांगासिनो मुथुआ आंनि ससमाखौ नै पकेटाव लादो माने आङो आइलेस फुन्दु नालाय मेगनाव ससमाया गानजाला आरो आदा गपालखौ मिनिनो ओंखारबाय आं आखाइखौ मानो इदि खालामनाय गथ'नि बायदि जा गोबाव जाखाबायमोन आं आदा गपालखौ नुयिया दिनैसो नुदों ओमफ्राय नै
रिहार्सल जासिगोन माने आङो इदि होन्दोंमोन आरो आंखौ मोसानो लिंनायाव आं फार्स्टआव थानो मोनाबा मोसाया माथो होननानै बुंदोंमोन आरो माने आङो फार्स्टआवनो थानानै मोसाखायोमोन नालाय ओमफ्राय मालाय बिसोरो फार्स्ट फैनाय नालाय ओमफ्राय फार्स्टआवनो थाग्रोजोब्बायमोन आरो ओमफ्राय आङो लास्टआव थानानै रिहार्सल खालामबाय खिन्थु आं मोसाथारनायाव फार्स्टआवसो थानानै मोसादों आरो दा उनाव मोसाथारबा नुगोन र' फिर से बोलो नै फार्स्टआव थाफैलायबाय आबौआ आंखौ आइ अनजि फार्स्टआव थाबाय होनना बुंबाय माने बेयाव थानाय मानसिया आं फार्स्टआव थानो बादो होननानै बुंबाय नालाय बिनिखाय आंहा थानो चान्स मोनबाय आंथ' फार्स्टआवनो थानो होननानै सानखादोंमोन ना ओमफ्राय मुथुआ जाहा भिडिअखौ माबादि लादो कालार गैलायलै ब्लेक एन्ड वाइट माने माबायदि नुदो मोजांसिन नुमारदों आङो ओमफ्राय नै जों रिहार्सल खालामसिगोन नायलायदो ओमफ्राय नै दाना मिटिंखौ नायदो माने जों मोसाग्रोसिगोन प्रमद साराथ' मोनफैथ'वाखै मोनायावसो मोनफैदो माने 4टायावमोन आरो बे फैनो गोनां ओमफ्राय 4टानिबो एसे बारदों ओमफ्राय एसे मोनाबाय ओमफ्राय नै जोङो मोसासिगोन आं फार्स्टआव थाबाय दा र' आंखौ नुसिगोन नुथारसिगोन होरथाय इलाय जा खावख्लाबसेल' लाबाय आंखौ मुथुआ जों दायो बागुरुम्बा मोसासिगोन ओमफ्राय नायदो मोसानायखौ टिपु लिलि नुखादों आंखौ उन्दै फिसासानो मानसिफोरा बुरजा जासाबदों अब्लाबो ओइ खनसे फैलासार फैदोंमोन ना बेयावहाय बांसिन बुरजा जादोंमोन आरो माने बे प्रग्रामा इसिबां गिदिर नङामोन दि एसे फिसासोमोन बेनिखायनो
अब्लाबो नाय बहुदानो जासाबदों माने बै खनसेनिख्रुइ एसे खम जादों आरो मा समाव मोसागोन जों सा लोंना फैदोंमोन जों ओइ दखानाव थांना फैनोमोन रे जागोन ना थांजागोन र' थांथ'ना दसेथ' हा दसेथ' दान फैगोन दान माने गोबाव जागोन गरम जोब्बाय लोगोफोर मोसानानै नायनो जाला आंनाव माथो भिडिअ गरम जोब्बाय न' मोसानानै ओमफ्राय नै सानाबो हाबबाय नालाय माहाय बोरैबा गोसोम गोसोम जोब्बाय ना आंथ' सानस्लिस्लि खालामनो थादों नै लोगोफोर माने आं मोसानो फैनाया मोसाखांबाय मोनसे मोसाखांबाय ओमफ्राय प्रमद सारखौ बरायनोसो मोसानो फैदों ना ओमफ्राय दायो सारा मोनफैथ'वाखै दा मोनफैबा आरो मोसालायनोसै ओमफ्राय मोसाग्राफोरा जा मेंजोब्बाय आंबो जा मेंखाबाय ओमफ्राय आं दिनै बेबायदि देलायदोंमोन सानस्लिस्लि खाफालानो जा गोजौ मार न' लोगोफोर आंना ओरैनो आंखौ खाफाल गोजौ होननानै बुंमारा हस्सा नङा नै दायो जोङो ओमफ्राय दखानाव थांसै माबा मोनसे जाना लानोसै बेखौ लांनांगौ ना लांनाङा हा भिडिअ लाखिनो लांफानोसै दखानाव थांनो नै जों सानैया मेथाइ जानो थांबायदो आंखौ जासिनखासोना ओमफ्राय जों दखानाव थांनायखौ नायलांदो जों मेथाइ जानायखौ जों मा मेथाइ जायो नायदो नै दायो जोङो दखानाव थांगासिनो मा मेथाइ जागोन नै जोंनि मैथा सेन्टारखौ नायनानै ला लोगोफोर एसे बेयावहाय हा नोंसोरसो नायनो खिथाना लाब्रा जोंसो नायनो होननानै नै बिसोर आंनि भिडिअखौ नायबाय थायोनो मैथा सेन्टार जोंनि मैथा सेन्टार बियो लोगोफोर बेयावहाय गोथां मैगं फानो ओमफ्राय बालफा जाबाय माने मानसिफोरा सोरबा भिडिअ थानो लुगैयोना ओमफ्राय सोरबा माने आंखौ सिनायनायफोरा होनदों आरो नोंनि भिडिअखौ जोंसो नायो जोंखौबो भिडिअ ला होननानै बुंदों नालाय बेनिखायनो आङो सोरखौबा लाबोदों आरो ना सोरबा हाखुमायो ओमफ्राय लाजिनानै आंथ' लाजिखायाना बे बेमपाटिया जों गामिनि दा बासाव थांगोन बिसोरो बाय गोजाननिफ्राय मोजां जायाखै र' नै बिसोरो बेम दामग्राफोरा जों गामिनिल' नङा बेंसिमारिनि जों गामिनि जमा लगायबाथाय दङ ओमफ्राय दा बिसोर लासाव दामगोन जों मोसागोन जाबाय फिथा लावदुमा नै बर'नि फिथा लावदुम जोबोद गोथाव मा होनो सिबिंनि बानायनाय नारेंखलनिसो जोबोद गोथाव मोनो लोगोफोर फिथा लावदुमखौ आं जानायखौ एसे नायदो